खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे आगोरा चेनेलाव गोजोनै खेबसे बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेनो जाबाय काइन मास्टाराव माबोरैहाय नोंथाङा नोंथांखौ डाबल रल खालामनो हायो। बेनि सोमोन्दै आं एसे खोन्थानि। फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ जागायजेननि। गिबियावनो नोंथाङा मास्टार एपखौ अपेन खालामनांगोन। अके, नोंथाङा अपेन खालामबा बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन। बेनिफ्राय नैबे प्लास सिनाव थुनानै हो। बिनि उनाव इउट्युबनि थाखाय नोंथाङा 16.9 बे रेसिअ क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा गिबियावनो भिडिअ शुट खालामनो नांगोन। माबोरैहाय नोंथाङा एक्टिं खालामनो। अके, आं अलरेडि भिडिअखौ शुट खालामना दोनखादों। बेनिखायनो आं केमेरायाव थांबाय। केमेरायाव क्लिक खालामनानै आं भिडिअखौ लाना फैनोसै। बेयाव आं भिडिअखौ इम्पर्ट खालामबाय। बेवहाय भिडिअखौ नोंथांमोना स्ट्रिम खालामनांगोन। मोननै डाबल रलनि एक्टिंआव नोंथाङा माबा खालामनांगोन। बेखायनो नाय, जेरैहाय आं बेखौ खालामखादों, पे खालामना नायदों। बेनिफ्राय बेखौ आं काट खालामनोसै। बेखौ आं ट्रिम खालामनोसै। बेखौ ट्रिम खालामनोसै। ट्रिम टु लेफ्ट हेड, लेफ्टनिखौ आं ट्रिम खालामबाय। ओमफ्राय इयाव थुना हो। बेनिफ्राय अके, प्ले खालामना नायफिनदो माबायदि जादों। अके अके, बिनि उनाव प्ले खालामबाय था, प्ले खालामबाय था, थांबाय था। नोंनिया जुदि मोनसे पार्टआ जोब्बा बेखौ बेवहाय काट खालामनांगोन आरोबाव। बेयो फार्स्ट पार्टआ सोलिगासिनो दङ। फार्स्ट पार्टआ जोबागौमानि नोंथाङा बेखौ नायबाय था। अके, बेयाव प्ले खालामना नायनि। आंनिया फार्स्ट पार्टआ बेवहाय जोबदों जानांगौ। अके, बेयाव जोब्बाय आंनिया फार्स्ट पार्टआ। अके, आं बेखौ फिन बेवहाय ट्रिम खालामबावनोसै। बेखौ स्प्लिट हेयर अनलि मात्र मेगा हास'ना दोनगोन दाना। अके, बेनि उनाव प्ले खालामना नायफिनदो। दानिया सेकेन्ड रला मायाव फैगोन, बेयाव नोंथाङा ट्रिम खालामनांगोन। अके, बे आंनिया जाबाय सेकेन्ड रल। अके अके अके, मानिफ्राय सेकेन्ड रला मानिफ्राय फैगोन। सेकेन्ड रल सेकेन्ड रला बेनिफ्राय आं दा बेखौ ट्रिम खालामबावनोसै। ट्रिम हरथ'नानै हो। बेनि उनाव ट्रिम लेफ्ट साइडनिखौ आं ट्रिम खालामगोन बेखौ। अके, दानिया बेखौ ट्रिम खालामबाय। दानिया बेखौ प्ले खालामनाय बनसै खेबसे। प्ले खालामबाय। लास्टआव लागै नायदों मायाव जोबहैयो। आंनिया जोबदों भिडिअ'आ बेवहाय जोबहैदों। अके, बे नाङि भिडिअफोरखौ आङो ट्रिम खालामबावनोसै। ट्रिम टु राइटनिखौ आं दा बेखौ हास'गोन आरो। अके, दाना ट्रिम खालामजोब्बाय आङो। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै मोनथाम दटआव थुनानै मोनसे डुप्लिकेट लेयार बानायनांगोन। डुप्लिकेट एज लेयाराव क्लिक खालामनानै नायनानै नायदो, सिङाव फैबाय डुप्लिकेटआ। दाना बेखौ ड्रेग खालामनानै जेराव भिडिअआ जागायदों बेयाव लांफानांगोन। अके, आं ड्रेग खालामना लाबाय। दानिया एसे प्ले खालामना नायदो। जुदि भिडिअआ एसे माबा जादोंबा बेखौ हास'नांगौबो जायो। अके, दानिया नैयाव थुनानै बेखौ खमानै एकदम स्क्रिनाव नोंथांनि पुराना फार्स्ट भिडिअआ जेसेबां बे भिडिअजों खमानै थारमाने बेखौ बोनानै खमान खालामनांगोन नोंथाङा। बेखौ बोनानै खमान खालामनांगोन। अके, खमान जाबाय। दानिया नैबे बेयाव थुना होनांगोन। बेयाव थुनानै नोंथाङा दानिया नोंथांनि बे सेकेन्ड लेयारनि भिडिअखौ नोंथाङा लेफ्ट साइडआव थुनांगौ। अब्लानो लेफ्टआव थुनानै ओमफ्राय बेखौ एकदम मोजाङै एडजास्ट खालामनांगौ आरो। बेखौ एकदम मोजाङै एडजास्ट खालामनांगौ, जेन सानै मानसि रायज्लायबाय दङ बिदि जानांगौ आरो। दानिया आं बेखौ एडजास्ट खालामबाय। बिनि उनाव नैयाव जानाय बिदि सिनाव कारेक्सनाव थुनानै हो। अके, दाबो मोजां जाबावाखै। कालारा एसे सोलायदों आरो ना। बेखायनो बे कालारखौ एकदम खमान लानांगौ आरो। लाइटफोरखौ मोजाङै होनांगौ गोदोनि टाइमाव। दाबो एसे फाराग नुबावदो। बेखौ बोरै थारमाने लाइटआ खमान थानांगौ, नङाबा बिदिनो जायो आरो। बेखौ बेयाव लागै लांनोसै। अके, फैदो दानिया जों बिदिनो प्ले खालामनानै नायनोसै। प्ले खालामबाय। सासेया बुंबाय दङ, सासेया खोनासंबाय दङ, बिदि आरो ना। दाबो जायाखै, एसे दानबावदों। बेखायनो बेखौ एसे माबा खालामनानै दोनथ'गोन। गेजेराव दङ। प्ले खालामबाय। एकदम डाबल रल बादि नुथारो आरो बेवहाय। बेबायदि भिडिअखौ जुदि नों बाहेरायाव साननि सोराङाव बानायोब्ला बांसिन मोजां जायो। नङाब्ला एसे लाइटनि डिफारेन्स जाबा थारमाने गासैबो सोलायजोबो। बेनिया बेवहाय भिडिअ जोब्बाय नालाय, दानिया बे सेकेन्ड लेयार जाय क्लिक खालामदों आं बेखौ डिलिट खालामनोसै। फैजों खेबसेजों खोनासं।
नोंनि बे गाज्रि हुदाखौ गारदो नोङो मिथिबाय नों मिथिगौ जानो हागौ बेरामा बारानिफ्राय बारा जागासिनो दं बेनि उनाव जों बेखौ जुदि एसे माबा क्रमाकियाव एडजास्ट खालामनो हायो आरो खालामनो गोसो थायोबा ओमफ्राय थांनानै नोंथाङा क्रमाकियाव थांनानै बे एडजास्टखौ खालामनो हायो एनेबल खालामनानै नोंथाङा एसे एडजास्ट खालामनो हायो आरो खम बारा खालामनो हायो बिदि आरो अके लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम गोजोन्थों जय बर' हारि